खुलुमबाय नागिरि लोगो नोंथांमोनजों आं बे भिडिअनि गेजेरजों मोननैसो इनफरमेशन होनो नागिरदों CTET आनजादनि सायाव दा CTET आनजादाव माबायदि आनजादनि पेटार्नफोरा जायो बे CTET आनजादाव मा साबजेक्टफोर दङ बे CTET आनजादाव साबजेक्टफोरनि सिलेबास बा टपिकफोरा मा बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों कमप्लिटलि नोंथांमोना आबुङै मिथिनो हागोन आरो जायखिजाया आनजादखौ प्रिपारेसन खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोना बेनि सिलेबासफोरखौ नायनानै प्रिपारेसन खालामनो हायोबा मोजां दा गोबाव खालामालासे आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा फैबाय थानाय जा CTET आनजाद बे CTET आनजादा सेप्टेम्बर दानाव जागोन आरो सेप्टेम्बर दाननि नैबे 6 सेप्टेम्बर खालि जागोन थामहिनबा सानडे होनना बुंदो आरो बेवहाय माखासे अनलाइननि फर्म फिलआपनि समाथ' बे थांखाबाय नोंथांमोना बेखौ खालामखादों बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय नैबे सेन्ट्रेल टिचार एलिजिबिलिटि टेस्ट जायखौ बुंनाय जादों CTET बुंनाय जादों दा बेनिनो दा डेट अफ एग्जामखौ बेवहाय एनाउन्स खालामखानाय जादों जा बेवहाय इनफरमेशन बुलेटिन दङ दा सेप्टेम्बर दाननि 6 खालार खालि जागोन सेप्टेम्बर दाननि आरो बेवहाय जा पेपार 2 बे पेपार 2आ बबे समाव जागोन बेखौबो लिरना होखादों पेपार 2आ मर्निंआव जागोन मर्निं 9:30 निफ्राय जानानै बेनिफ्राय सानजौफुंनि 12 रिंगासिमहालागै जागोन गासै 2 घन्टा 30 मिनिटनि आराय घन्टानि बेनिफ्राय पेपार 2 आरो फैलायबाय बेलासि समाव बेयो 2:30 रिंगानिफ्राय जागायनानै बेयो 5 रिंगायाव जोबगोन बेनिफ्राय आरो सिङाव मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा लिरनाय दङ इन केस नाम्बार अफ केन्डिडेट इनक्रिजेस दा maximum may also be conducted on 5 September 2026 Saturday होनना बुंदों दा जुदि जा सेन्ट्रेल टिचार एलिजिबिलिटि टेस्टनि जा एप्लिकेन्टफोर दङ केन्डिडेट दङ बेफोर जुदि गोबां जायोब्ला अनजिमाया जुदि एप्लाइ खालामनाय अनजिमाया जुदि गोबां जायोब्ला अब्ला 5 सेप्टेम्बरावबो जानो हागौ माने साननै डेजनि थाखाय खुंनो हागौ बेखौबो बुंनाय जादों 5 सेप्टेम्बरावबो जागोन बेनिफ्राय 6 सेप्टेम्बरावबो जागोन दा ओरैनो नोंथांमोना बेखौनो गोसोआव लाखियो जे 6 सेप्टेम्बरावनो जागोन आरो बांद्राय जुदि मानसिफोरनि अनजिमाया बारा जाबासो बेबायदि मोनसे 5 सेप्टेम्बराव जागोनखौ बिथांमोना बेवहाय लिरखाना होनाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय दानिया नैयाव दा बेनि बागै एसे कन्टेन्ट नोंथांमोना नुनो मोनदों स्ट्राक्चार एन्ड कन्टेन्ट अफ CTET दा बेवहाय आनजादनि जा स्ट्राक्चार आरो कन्टेन्टआ मा थागोन बेखौ नोंथांमोना नुनो मोनबाय All question in CTET will be multiple choice question MCQ जागोन with 4 alternatives out of which one answer will be most appropriate is carrying 1 marks and there will be no negative marking आरो बेवहाय बेबायदि MCQ जागोन सोंथि थाबाय बेनिफ्राय बेनि मोनब्रै अपसन थागोन आरो गासैबो सोंथिफोरनि मार्क्सफोरा 1 मार्क्स होनना बुंदो बेनिफ्राय आरो मोनफ्रोमबो सोंथियाव जेबो नेगेटिभ मार्किं थानाय नङा बेनिफ्राय दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय मोननै पेपार थायो CTETआव जोंनि स्पेशल टेट बा आसामनि जायफोर टेट दङ बेवहायबो मोननै पेपार थायो एखेयानो जायो पेपार 1आव दङ पेपार 1आ जाहैबाय बे क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिमहालागै बे जाबाय पेपार 1 बेनिफ्राय आरो पेपार 2आ जाहैबाय नैबे क्लास 6 निफ्राय क्लास 8 सिमहालागै दा बेबायदिनो जोंनि स्टेटनि जायफोर टेट दङ बेबायदिनो एखे बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय देन याव नोट मोनसे दङ ए पार्सन हु इन्टेन्ड टु बी टीचार फर बोथ लेभेल्स क्लास 1 to 5 and class 6 to 8 will have to appear in both the appears paper 1 and paper 2 जायफोर केन्डिडेट बिथांमोना मोननै लेभेलाव टिचार जानो गोसो दं बिथांमोना मा खालामनांगोन मोननै पेपार 1 आरो पेपार 2 खौबो एप्लाइ खालामथारनांगोन आरो आनजादाव जिरायथारनांगोन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नैबे पेपार 1 आव मा साबजेक्टफोर दङ बेवहाय नुदों नोंथांमोना पेपार 1 फर क्लास 1 to 5 प्राइमारि स्टेज होनना बुंदों जायखौ 1 निफ्राय 5 जायफोर बा जोङो स्टेट लेभेलाव बेखौ LP होननाबो बुंनाय जायो दा क्लासेस 1 निफ्राय जुदि 5 आव बेबायदि फोरोंगिरि हिसाबै साख्रि मावनोबा नोंथांमोना पेपार 1 आनजादाव जिरायनांगोन बेनिफ्राय आरो बेवहाय दंबावनायाव साबजेक्टफोरा मा दङ नाम्बार 1 चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि दङ कम्पालसरि बेफोर साबजेक्टआ बेनिफ्राय आरो नाम्बार 2आ जाहैबाय मेथामेटिक्स बेनिफ्राय नाम्बार 3आव दङ इनभाइरमेन्टेल स्टाडिज लेंगुवेज दङ लेंगुवेज 2 दङ बेबायदि दङ बेनिफ्राय दा बेवहाय गासैबो कुइसनफोरा बेसेबां थागोन नाम्बार 1 चाइल्ड डेभेलपमेन्टनिया 30 MCQ थागोन
बेनिफ्राय 30 मार्क्स थागोन बेनिफ्राय मैथमेटिक्सनाबो 30 एमसिकिउ थागोन बेनिफ्राय 30 मार्क्स थागोन इनभाइरमेन्टेल स्टाडिसनाबो एखे गोजा गासैबो प्राय एखे गोजा 30 कुइसन थागोन मोनबा बेवहाय साबजेक्ट थागोन आरो गासैबो 30 एमसिकिउ थाबाय गासै 30 मार्क्स टोटेल 150 मार्क्स नोंथांमोना 150 नि मादाव बेसेबां मोननांगोन टोटेल 83 मार्क्ससो मोनथारबासो नोंथांमोना क्वालिफाइ जानो हागोन बेनिफ्राय आरो नेक्स्टआव फैबाय नैबे पेपार 2 पेपार 2 आव मा दङ नायदो नोंथांमोना जायफोर क्लास 6 निफ्राय क्लास 8 आव फोरोंगिरि साख्रि हिसाबै मावनो गोसो दङ बिथांमोना पेपार 2 खौ होनांगोन आरो नोंथांमोना पेपार 1 आरो पेपार 2 खौबो एप्लाइ खालामनाय मोननैखौ जेराव जाय क्वालिफाइ जायो बेवहायनो नोंथांमोना मास्टार मावनो हागोन बेनिफ्राय दा पेपार 2 आव बेवहाय दङ नाम्बार 1 नाम्बार 1 आव मा दङ चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजी बेवहाय 30 एमसिकिउ दङ आरो 30 मार्क्स दङ बेनिफ्राय नाम्बार 2 दङ मैथमेटिक्स एन्ड साइन्स जायफोर मेथ्स एन्ड साइन्सनि फोरोंगिरि जानो गोसो बिथांमोना मा खालामनांगोन बेवहाय मैथमेटिक्स आरो साइन्सखौ सेलेक्ट खालामनांगोन आरो बेवहाय मेथ्सनि 30 कुइसन थायो आरो साइन्सनि 30 कुइसन थायो टोटेल कुइसन बेसेबां थागोन बेवहाय 60 एमसिकिउ थागोन बेनिफ्राय गासै 60 मार्क्स आरो जायफोर मैथमेटिक्स बा साइन्सनि फोरोंगिरि जानो गोसो गैया दा बिथांमोना मा खालामनांगोन नैबे ससियेल स्टाडिज बा ससियेल साइन्सखौ सायख'नांगोन बा ससियेल साइन्सनि फोरोंगिरि बेफोरबायदि जुदि साबजेक्टनि फोरोंगिरि जायोबा बे ससियेल साइन्सखौ सायख'नांगोन बेवहाय 60 एमसिकिउ थागोन टोटेल 60 मार्क्स थागोन बेनिफ्राय नैयाव दङ लेंगुवेज 1 कम्पालसरि साबजेक्ट बेफोरो लेंगुवेज 1 आव बेसेबां मार्क्स थागोन टोटेल 30 एमसिकिउ 30 मार्क्स थागोन लेंगुवेज 2 थायो कम्पालसरि साबजेक्ट बेयाव 30 एमसिकिउ थागोन आरो 30 मार्क्स टोटेल बेसेबां थागोन बेयावबो 150 एमसिकिउस एन्ड 150 मार्क्स दा बेखौ नोंथांमोना नुनो मोनबाय बेनिफ्राय आरो बेवहाय दङ नैयाव मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा लिरनाय दङ लेंगुवेज अफ द कुइसन पेपार सोंथि जा बेवहाय थागोन सोंथि पेपार थागोन दा बेनि जा लेंगुवेजआ मा जागोन दा बेवहाय होदों मेइन कुइसन पेपार सेल बि बाइलिंगुवेल जा मेइन कुइसन थागोन हमना ला चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजी थागोन दा हमना ला मेथ्स थागोन बेफोरबायदि मेइन पेपारा मा थागोन नोंथांमोना हिन्दी आरो इंलिशजों लिरनाय थागोन आरो गुबुन जायफोर लेंगुवेज पेपार थागोन आरो बे लेंगुवेज पेपार जा बड' बा एसामिस बे अनलि जोंनि बर' रावजोंनो नोंथांमोना नुनो मोनगोन अनलि लेंगुवेज पेपाराल'सो बे जोंनिया मा थागोन गावबा गावनि रावजों लिरनाय थागोन बाखि गुबुन साबजेक्टफोरा बेबायदि थानाय नङा इंलिश आरो हिन्दीजोंल' थागोन बेनिफ्राय दा सासे केन्डिडेटआ क्वालिफाइ जाखांनायनि उनाव क्वालिफाइं मार्क्स एन्ड एवार्ड अफ CTET सार्टिफिकेट क्वालिफाइ जाखांनायनि उनाव बे सासे केन्डिडेटआ बबे फरायसालिफोराव एप्लाइ खालामनो हागोन दायो दा बेखौनो होनाय जादों नैयाव आरो क्वालिफाइं मार्कआ बेसेबां ना बेनिफ्राय बेवहाय जा नैयाव क्वालिफाइं मार्क्स बे बेसेबां जागोन दा ए पार्सन हु स्कर 60% और मोर इन द टेट एग्जाम विल बी कन्सिडार एज टेट पास नैयाव सासे केन्डिडेटआ बेसेबां पार्सेन्ट मोननांगोन 60% नैबे जा 60% नुदों नोंथांमोना बे 60%आ जाहैबाय 150 टोटेल मार्क्सआ बेसेबां जायो जोंना 150 दा 150 नि मादाव सासे केन्डिडेटआ बेखौ पार्सेन्टखौ जोङो जुदि मार्क्स हिसाबाव लिरोबा बे 90 मार्क्स मोननो नांगोन सासे जेनेरेल केन्डिडेटआ 150 नि मादाव 90 नम्बर मोनबासो बेखौ टेट क्वालिफाइ होननानै जोङो लानाय जायो होनना बुंदों आरो जों जायफोर ST फोर दङ बा गुबुन बेबायदि कास्ट दङ दा बिथांमोननि थाखाय 5% रेहाय दङ थामहिनबा 55% लानाय जायो दा 55%आ बेसेबां जागोन 82 पइन्ट सामथिं जायो दा बेखौ नोंथांमोना 83 सानना ला दे नोंथांमोना 150 नि मादाव सासे ST केन्डिडेटआ 83 मोनथारनांगोन क्वालिफाइं मार्क्सआ दा बेबायदि रेहाय दङ ST फोरनि थाखाय बेनिफ्राय दा नोंथांमोना बेवहाय जा क्वालिफाइं मार्क्स बेखौ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोनसे सार्टिफिकेट मोनगोन पास जानायनि CTET सार्टिफिकेट होनना बुंदों जायखौ बेखौ लानानै बबे स्कुलफोराव दा एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बेवहाय स्कुल मेनेजमेन्ट गभार्नमेन्ट लकेल बडिज गभार्नमेन्ट एडेड एन्ड आनएडेड मे कन्सिडार गिभेन नैयाव दङ दा नैयाव बेथ' जाहैबाय ए नाम्बारा बे क्वालिफाइं मार्क्सनि सायावनो होनाय जादों बेनिफ्राय आरो नैयाव दङ बि नाम्बाराव दङ should give weightage to the CTET score in the requirement process. However, qualifying the CTET would not confer a right or any person for requirement employment as it is only one of the eligible criteria for appointment. दा नै नोंथांमोना मा खालामनांगोन बे CTET नि जायफोर स्कर दङ बे CTET नि स्करखौ लानानै नोंथांमोना इलिजिबल जाबाय एप्लाइ खालामनो हानाय टिचारनि थाखाय
बेनिफ्राय बेवहायबो मा जाहैगोन आरो मोनसे मेरिट दिहुनबावगोन मेरिटआव थानो हाबासो नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट जानो हागोन बेनिफ्राय दा बेवहाय एप्लिकेबिलिटि दोङो दा बहा बे CTETनि सार्टिफिकेटखौ नोंथांमोना बाहायनो हागोन नाम्बार 1 दोङो दा CTET सेल एप्लाइ टु स्कुल अफ द सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जेरैबायदि केन्द्रीय बिद्यालय दोङो नवोदय बिद्यालय दोङो बेनिफ्राय सेन्ट्रेल टिबेटियान स्कुल बेफोरबायदि सेन्ट्रेल स्कुलफोराव नोंथांमोना बे CTET क्वालिफाइ जाबाथाय एप्लाइ खालामनो हागोन बेफोरबायदियाव नोंथांमोना KBS केन्द्रीय बिद्यालय बा नवोदय बिद्यालय फोरोंगिरि हिसाबै साख्रि मावनो हागोन बेनि अनगायैबो दोङो जायफोर UT इउनियन टेरिटरि जेरैबायदि चन्डीगढ़ दद्र एन्ड नगर हेवेल बेफोरबायदि बा नैयाव आन्डामान एन्ड निकबार आइलेण्ड बेफोरबायदि दङ बेफोरावबो नोंथांमोना साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जाय इउनियन टेरिटरि बेनिफ्राय आरो नाम्बार 2 दङ CTET may also apply to unaided private school who may exercise the option of considering the CTET जायफोर माने प्राइभेट स्कुल दङ दा बेफोरबायदियावबो खायफा स्कुलफोरा CTETनि थाखाय क्वालिफाइं मार्क्स बिस्रायो दा बेफोरबायदि स्कुलफोरावबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर नाम्बार 3 दङ जायफोर माने स्टेट गभर्नमेन्ट बा लकेल बडिसफोरनि जायफोर स्कुलफोर दङ दा बेफोरावबो टेटजों लोगोसे CTETनि जा क्वालिफाइं मार्क्स बेखौबो लानाय जायो जोंनि आसामाव जेरैबायदि स्पेशल टेट बा टेट फाथियो दा बेखौ क्वालिफाइ जाबाथ' जोङो स्टेटआवनो लानो हाबाय गुबुन फारसेथिं CTETनि जायफोर स्कर दङ क्वालिफाइं सार्टिफिकेट बेखौ लानानैबो स्टेटनि गभर्नमेन्ट स्कुलफोराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेखिनियानो बेनिफ्राय नैयाव भेलिडिटि मोनसे बाथ्रा होनाय दङ भेलिडिटि पिरियड अफ CTET सार्टिफिकेट दा बेवहाय The validity period of CTET qualifying certificate for appointment will be lifetime for categories बा lifetime होनना बुंनाय जादों बेखौ माने बे थाखाबायानो थागोन lifetimeनि थाखाय नोंथांमोना बेखौ जायखिजाया भेकेन्सि ओंखारबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन फरायनायाव मोनसे बाथ्रा लिरबावनाय दङ दा नोंथांमोना बेखौ बुजिबाय लाइफटाइम बेखौ मा खालामनो हागोन बाहायनो हागोन नोंथांमोना जेराव माने टिचारनि भेकेन्सि दङ बे CTETनि जा क्वालिफाइं सार्टिफिकेट बेखौ लानानै बाहायना एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय आरो ए पार्सन हु हेज क्वालिफाइड CTET मे अल्सो एपियार एगेइन फर इम्प्रुभिं हिज हार स्कर होनना बुंदों आरो सासे केन्डिडेटआ मा खालामनो हायो गावबा गावनि स्करखौ जुदि क्वालिफाइं जादोंबाबो गोजोननाय मोनाखै बिथांमोना मा खालामनो हायो होफिनबायबो थानो हागोन मोजां स्कर मोननो थाखाय दा बे बाथ्राखौनो बुंनाय जादों बेनिफ्राय आरो नैयाव माखासे बेवहाय माबा होनाय दङ दा बेवहाय पेपार 1आव मा होनाय दङ बेनिफ्राय नैयाव दा चाइल्ड डेभेलपमेन्टनि बे जाबाय पेपार 1नि बेयो सिलेबास बा माबाफोर सिलेबासानो दा नाम्बार 1आव दङ चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि बेवहाय बेसेबां कुइसन थागोन 30 कुइसन बेनिफ्राय आरो बेवहाय ए दङ दा चाइल्ड डेभेलपमेन्ट बे प्राइमारि स्कुल चाइल्डफोरनि थाखाय दा कन्टेन्टफोरा बेबायदि नोंथांमोना बेखौ भिडिअखौ पस्ट खालामनाबो लिरनानै लानो हागोन बेनिफ्राय बेखौ आं फरायबाय थालिया बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बार दङ बेबायदि दा नोंथांमोना दिन्थिना नागिरदो बेनिफ्राय बेवहाय नेक्स्टआव मेथामेटिक्सनि दङ मेथामेटिक्सआव कन्टेन्टफोरा मा दङ नोंथांमोना नायना ला जिअमेट्रि दङ शेप एन्ड स्पेटियेल आन्डारस्टेन्डिं सलिड्स एराउन्ड आस बेफोरबायदि दङ बेनिफ्राय नैयाव बिआ नैबे जा बि होनाय दङ बेबो मेथामेटिक्सनिनो बेयो बेनिफ्राय आरो नेक्स्टआव दङ नैबे नाम्बार 3 इनभाइरमेन्टेल स्टाडिसनि कन्टेन्टफोरा मा बेखौ नायना ला बेनिफ्राय पेडागजिकेल बे इसुनि सायावबो कन्टेन्ट दङ 15 कुइसन फैगोन बेवहाय 15 मार्क्स बेनिफ्राय आरो लेंगुवेज 1 दङ लेंगुवेज 1आव 30 कुइसन थागोन नैबे लेंगुवेज कम्प्रेहेन्सनाव बेनिफ्राय आरो पेडागजि अफ लेंगुवेज डेभेलपमेन्ट बेवहायबो बेबायदि दङ दा बेफोरखौ लिरनानै लायोबाबो लानो हायो प्रिन्ट खालामनाबो लानो हायो नोंथांमोना बेनिफ्राय आरो बे हिसाबै प्रिपारेसन खालामनो हायो बेनिफ्राय लेंगुवेज 2 दङ बेबो कम्प्रेहेन्सन थागोन आरो बिआव दङ पेडागजि अफ लेंगुवेज डेभेलपमेन्ट बेनिफ्राय बे जाबाय पेपार 1नि थाखाय पेपार 2आव मा दङ नाय आं बांद्राय माने फरायबाय थायाखै बेखौ डाइरेक्ट आंमोननो दिन्थिना होनाय जादों पेपार 1आव चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि सायाव बेखिनिया बेनिफ्राय आरो नैबे बि बिदिनो सि थागोन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नैबे नाम्बार 2 मेथामेटिक्स एन्ड साइन्सनि थाखाय बेवहाय नाम्बार सिस्टेमनि सायाव नयिं आवार नाम्बार्स पेयिं विथ नाम्बार्स प्लेइं बेनिफ्राय एलजेब्रानि सायाव
रेशियो एन्ड प्रपर्सननि सायाव, जिमेट्रिनि सायाव थागोन, पेडागजिकेल इस्युनि सायाव, ओमफ्राय साइन्सनियाबो मा थागोन, फुडनि सर्सेस अफ फुड थागोन, मेटेरियेल्स, नैबे दा बेफोर जाहैबाय साइन्सनि कन्टेन्ट। बेनिफ्राय आरो पेडागजिकेल इस्युनि सायावबो थायो कन्टेन्ट, 10 कुइसन थागोन बेवहाय। बेनिफ्राय ससियेल साइन्स बा ससियेल स्टाडिसनि थाखाय हिस्टरि गोबां फरायनांगोन नोंथांमोना ससियेल साइन्सखौ, जिअ'ग्राफिनि थाखाय एक्सट्रा होनाय दङ बेवहाय। बेनिफ्राय आरो ससियेल एन्ड पलिटिकेल लाइफनि बेबायदि कन्टेन्टआ गोबां दङ ससियेल साइन्सआव। बेनिफ्राय आरो पेडागजिकेल इस्युनि सायाव कन्टेन्ट दङ। बेनिफ्राय आरो बेयावहाय थागोन लेंगुवेज वाननि सायाव कमप्रिहेनसन थागोन। बेनिफ्राय पेडागजि अर लेंगुवेज डेभेलपमेन्टनि सायाव कुइसन थागोन। बेनिफ्राय आरो लेंगुवेज 2 थागोन बेबायदि। बेनिफ्राय बेखिनियानो जाबाय नोंथांमोननि जा सिलेबास CTETनि थाखाय, LP आरो UPनि थाखाय आं नोंथांमोननो होबाय, आरो एग्जामनि पेटार्न, क्वालिफाइं मार्क्स गासैखौबो फोरमायनानै होनाय जाबाय। नोंथांमोना दा मोजाङै प्रिपारेसन खालामबाय थादो, आरो उननि समाव बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना CTET आनजादनि थाखाय माखासे भिडिअफोर नुनो मोनगोन। बेनि थाखाय जोङो भिडिअ लानानै फैगोन, नोंथांमोना बेनि गेजेरजोंबो प्रिपारेसन खालामनो हागोन। ओमफ्राय मा आयदानि सायाव भिडिअखौ बानायग्रोनांगौ बेखौ नोंथांमोना फोरमायहर, अब्लानिया थाबनो बानायनानै लाना फैनो हागोन। दा मा आयदाखौ, मेथ्सखौ नांगौ ना साइन्सखौ नांगौ ना ससियेल साइन्सखौ नांगौ, बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्स हरोब्ला भिडिअखौ थाबनो बानायनो गोरलै जायो। दा उननि गोदान मोनसे भिडिअ लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं।